दिनै 5 बोसोरनि जोबथा बाजेट जिखिनि जोङो 5 बोसोराव आसाम सरकारनि दैदेननायाव जेरैबायदि माखासे खामानि मावनो स्कप मोनदों थारैनो गोजोननाय मोनदों नाथाय गोबां बिथिङाव मावफुंनो हायै माखासे खामानि दं आरो जों बेखौ बयबो मिथिगौ जिहेतुके गासिबो खामानिया बेखौ खेबसेनो मावनो हाया डेभेलपमेन्टआ अनगयिं जिहेतुके बेयो जायो प्रसेसा दा बेनिखायनो दिनै जोबथा बे बाजेटआव जेखिनि सावरायनाय जागोन बे इन्टारिम जिहेतुके बाजेटसो जास्ट नैबे मास मोननै मोनथामखौ बारग'होनायनि मोनसे बाजेट आरो माखासे आद्रा थानाय मावफुंनो जे हाबाफारि दं बेखौहाय मिटआप खालामनो थाखाय बे बाजेटखौ रां बावजाखौ लानाय जादों गतिके बे गाहामानो जागोन आरो फैबाय थानाय समाव मिजिंथिदों जाय बिथांमोनहा बाहाय सायख'जानानै फिन आरो सरकाराव बाहागो लागोन निस्सय आसामनि थाखाय गुबुन गुबुन जाति गोष्ठी जिहेतुके बे आसामाव दङ मोनफ्रोमबो जाति धोरोम बोरोन बासिया जासे निस्सय बयबो जौगानायनि हाबाफारिखौ जाहाथे फैबाय थानाय सरकारा मावलांनो हायो आं बेखौ मिजिंथिदों दिनै बाव लास्ट सेसन जोंनिफ्राय आरो दस्रा देखायनांगौ जेबो गैया जुदि स्कप मोनोबा बेवहाय बे रां बावजानायनि सायावनो बाथ्रा बुंनो थाखाय होनाय जागोन आरो दस्रा बेवहाय डिबेट जानाय नङा फैबाय थानाय जे बिसायख'थि बेखौ जोङो इउपिपिएल दल हिसाबै जों दा फ्राय 3 टिम जों जाबाय आरो नोंथांमोना नुबाय थादों जोङो डिस्ट्रिक्ट वाइज माखासे हानजा सुरनाय हाबाफारि जों लादों आरो 21 अक्ट'निफ्राय जोङो मोनसे कार्यालिबो लानाय जादों दा मिजिंथिदों जोंनि दोलो हिसाबै जों जेबायदि हाबाफारि लानांगौ एबा साखाफारा जानांगौ बेयो थारैनो थिगैनो जादों मानो होननानै बुङोबा मोनसे दल हिसाबै जोङो जोंनि दलखौ प्रतिष्ठा खालामनो थाखाय फैबाय थानाय समाव जों थियारि आरो बेवहाय जेखि जोङो सन्मुखिन जानाङा मानो जों सानदों जों अभारकाम खालामनो हागोन आरो एबार थांनाय बोसोरनिफ्राय बांसिन माखासे सिट लानानै जोङो आसाम एसेम्ब्लियाव जोंनि दोलोआ फैनो हागोन होननानै मिजिंथिदों बिटिसिनि सिङाव गासै मोन 15 बियाब आथिखालाव जाबाय बेखौथ' जोङो बिजाथि होजोबनायनि थांखिजों दङ आरो बिनि अनगाबो बिटिसिनि बायजोआव आसाम पार्टआव जिखिनि माखासे जोंखौ गाहाम अनसायग्रा जोंखौ मोजां मोनग्रा दोलोखौ इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा जिहेतुके गोबां रायजो राजाफोर दङ बिथांमोनाबो जिहेतुके बुंबाय थादों जे इउपिपिएल दोलोआ खालि बिटिसि ओनसोलावनो बहायनो थाबथाया जासे आसामनि गुबुन गुबुन बियाबावबो नोंथांमोना बिजाथि होनांगौ होननायलाय जोङो माखासे आसामनि पार्टआवहाय जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि कमिटिफोरखौ दानानै लानाय जाबाय नायनोसै फैबाय थानाय समाव मा जायो नाथाय जोंहा आसाम पार्टआवबो जोंहा गेलेनायनि मोनसे गेदेरथार मिजिं दङ बिथांमोना अनसायनायखौनो जों दिनै बिटिसिनि बायजोआवबो गेलेनो थाखाय आगान सुरनाय जादों बिथांमोना जोंखौ हांख्रायदों जे इउपिपिएल दोलोआबो आसामनि गुबुन गुबुन पार्टआवहाय जेरावहाय जोंनि सापर्टारा बांसिन बहाय गेलेनांगौ होननानै बुंनायखाय जों दिनै आवगायदों निस्सय बिथांमोननि मोजां मोननाय एबा इउपिपिएल दोलोनि फारसे बिथांमोना जे एट्राकसन जादों बिनि थाखायसो जोङो आसामनि गुबुन गुबुन जायगायावहाय जोंनि दोलोखौ जोङो फेहेरनानै फुवारनानै कमिटिफोरखौ दाहैनो हादों जों एबार जेरैबायदि जों नुदों राजनितिनि जे आबहावा बेखौ जों नुबाय जेखुनु मोनसे दोलोआ हारसिङै एबसुलुटलि मेजरिटि मोननो हानायनि मोनसे बारहावा दासिमबो फैयाखै दा बेनिखायनो जों सानदों जोंनियाबो मोनसे मोजां फिथाइबाव होगोन होननानै